ZTVनि DID लिटिल मास्टर सिजन 5 आव बादायगिरि बर'नि फिसा नवजित नार्जारिखौ देरहासार जानायखौ ओनसोलनि रायजो राजा आरो गासै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। दिनै बिदिनो नवजित नार्जारिखौ ओनसोलनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, गलाघाट जिल्लानि आसु आरो गासै रायजो राजाफ्रा सानखांथिनि रंजालि सानसे मेहेरगोनां हाबाफारिजों नवजित नार्जारिखौ बरायदों। DID लिटिल मास्टार सिजन 5 बे 5नि विनार सानखाथिनि जोंनि गलाघाटनि बर'नि सासे फिसा नवजित नार्जारिनि जे देरहानाय आरो बिथाङा देरहानानै दिनै गावनि जोनोम जायगायाव आगान होजेनदों आरो बिथांखौ दिनै नैबे ओनसोलनि गासैबो माहारियारि आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, गलाघाट जिल्ला आसु, गलाघाट जिल्ला आगसु आरो सिसुपानिनि गासैबो रायजो राजा ज' जानानै बिथांखौ बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जों फोरमायदों जे बिथांनि जि फेमिलि आरो बिथांनि जि फोरोंगिरि बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बिथांखौ दिल्लीसिम मुम्बाइसिम लांनानै जि सिजन 5नि कम्पिटिसन बेयाव देरहासार खालामनानै लाबोनायाव बिथांमोना थुलुंगाखांहोबाय आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर'नि गासैबो माहारियारि आफादनि खावलायनाय लेखायै गासैबो बर' माहारिनि बर' फिसाफ्रा जि भट होनानै बिथांखौ देरहाहोबाय बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासिबो रायजो राजानिसिम जोंनि साबायखरखौ जोङो जासिनो लुबैदों आरो इयुनाव गासैबो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बर'निफ्राय बेबायदि आरो माखासे फरायसाफोर एबा सोलोंसाफोर इन्टारनेशनेल लेभेलाव नेशनेल लेभेलाव लांनानै बर' माहारिखौ आगानसे जौगानायाव जाहाथे मदद होयो बिनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों। मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे गोग्लैसोनाय मोनसे जायगानिफ्रायबो जे सासे मानसिया वर्ल्ड क्लास लेभेलनि सासे सुबुं गावखौ दानो हायो, नवजित नार्जारिया बिनि मोनसे उदाहरन जागोन। खारन बिथाङा खोब मोनसे खना जायगानिफ्राय फैदों, आसाम नागालेण्ड सिमानि आरो बे ओनसोलाव रायजो राजा जानाय गासैबो माहारिफ्रा खोब रां राशिजों चेलेन्जिंजों खोब रां राशि खम रां राशिजों थांनानै थानांनाय माखासे रायजोफोर बेबायदि ओनसोलनिफ्रायबो जे बिथाङा देरहासार जानो हादों आरो खना खनला थानाय रायजोनिफ्रायबो बेबायदि सासे सुबुं जानो हायो बिथाङा उदाहरन जानानै थागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदों ना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360